अनबाय थाबा खर' देरो अनाबाथाय रागा जोङो बिमा आंनि बुङो गान्जा सोबबा मेलेम रानो जावलिया बे बारा गोसोखौ नों हमथा आस'खान्दा जिउआ खारनानै नों गवा दानो दं। हेलो गाइस, नोंथांमोनखौ बरायबाय आंनि बे गोदान टपिकनि सायावहाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानदों। बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो दुखु एबा हेंथानि थाखाय बानायाखै। अब्लालाय माखौथो नेनानै दङ? स्टार्ट खालामनोसै भिडिअ। खानाय बिलाइ बिलाइ गाबगानाय लै फाग्लिफोर समाया मदरा लंपेन गाननाय Mataya lazia Ya bu, मा मोसानाय जाखो बेलाय? आयु देन्जार मोसानो रोंलै माथो नोंलाय आब'। बाबारे नोंथांमोना नुबाय जानो हागौ आब'मोननि सिफुं आरो सियारा दामनायखौ। भाइयों बहनों, यह देश बदल रहा है, लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा। खानाय बिलाइ बिलाइ गाबगानाय लै फाग्लिफोर समाया मदरा लंपेन गाननाय बोजों थाङो नोंसोर जोंनि लागोनि सिखिरि सिखोलाफोर बोजों थाङो नोंसोर जोंनि लागोनि सिखिरि सिखोलाफोर guys, दिनै भिडिअ बेसेनो जाथ'सिगोन। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामदो आदानि भिडिअआ माबोरै आरो बे भिडिअआ समाजाव नायथावजाना नंगौना नङा। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै बोरैबा हाबसन फैफ्लांदोंबा नोंथाङा आरो साबस्क्राइब खालामालासिनो दाथां आरो नोंथांमोननि थाखाय आं बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। गाइस बाय बाय। साइकेलनिफ्राय बाइक आरो बाइकनिफ्राय कार आरो लोगोजों संसार मोनब्ला गंसे डेजलार सेनिफ्राय जि आरो जिनिफ्राय जौ बाइकआ लादो थौ लोङैनोसै जौ खर' खामानि होला जाबाय बयबो गला गानो दामि गस्ला आरो दामि